गिबियावनो बयखौबो क्लास टिउसन सेन्टार इउटुब चेनेलावहाय बरायग्रोना लानाय जाबाय जे बेयावहाय जोङो थाखो 9 नि जेनाखि हाफ इयारलि ना बे हाफ इयारलि कुइसनावहाय जे माबायदि कुइसन फैथावथाव बेफोरबायदि कुइसननि सायावहाय जोङो सावरायगोन नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ना जे जेनाखि जानो गोनां हाफ इयारलि एग्जाम ना बेवहाय जेनाखि फैथावना बा माबायदि कुइसन फैगोन बेखौनो जोङो सावरायगोन नोंसोरोहाय भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालाम बेनिफ्राय लोगोफोरनो जेसेबां हायो शेयार खालामना हो जाहाथे बयबो हायोना बयबो बुजियो माबायदि फैनो हागौ जाहाथे एसेबाबो आइडिया मोनो बेनिफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जे बेवहाय फार्स्टआव दङ जे एकदम बे कुइसनाहाय ना फैनो हानाय माने 99% चान्स दं आरोना फैनायनि बे 99% माने एकदम फैनो हाथारनाय आरो बेयो ना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जे बयबोथ' हाखायो फ्राय बांसिनानो मिथिखाजोबो ना जे ए नटनि बेवहाय ना ए नटनि माना बेसेबां जेब्लानाखि बेवहाय मा होनो ए बिनि डिग्रिया बेसेबां लाथिख' ना अब्ला बिनि माना बेसेबां जायो बेखौथ' बयबो मिथियो मा जायो एन्साराहाय 1 जागोन जे ए नि जायगायावहाय जुदि एक्स होयोब्ला बिनि माना मा जागोन 1 जागोन जायखिजाया डिग्रिया जुदि लाथिख' जायोब्ला मा जागोन बिनि मानाहाय मा जागोन 1 जागोन गोसोआव लाबानो जाबाय ना जे डिग्रिया जुदि 0 जायोब्ला माना मा जायो 1 जागोन बियो ना होमबा मा जागोन बियो अपसन नाम्बार सि आहाय जागोन बियो दाना नेक्स्ट कुइसनाव दङ 32 आरो 24 नि दुवासाआ जाबाय दुवासानि एलसिएम ना एलसिएम जे जों मा खालामनांगौ दुवासाखौ दिहुननांगौ जों बेवहाय नाय दुवासाखौ माबोरैहाय दिहुननांगौ जोङोहाय जे 32 नि सानजागिरिफोरखौ जोङो दिहुनदो जोंना जों जुदि नोंसोरो मोनसे बानायनोबा आरो जुदि मोननैखौबो खनसेनो राननोबा रानबानो जाबाय जिहेथु नोंसोरो बानायनोब्लाबो ना 2 जों जेब्ला जोङो मोनसे बानायब्ला एखौहाय बेसेबां थागोन बे 16 आरो 2 जों एखौ रानोबा बेसेबां थागोन जोङो 8 2 जों रानोबाथाय 4 2 जों रानोबा मा जागोन बियो 2 मा जाबाय बेवहाय 2 दं 1 2 3 4 5 बेखायनो 2 सानजाब 2 सानजाब 2 सानजाब 2 2 नि मोनबा सानजाबबाय 2 नि मोनबा सानजाबनाय लोगो लोगो मा 2आ मानि एवहाय मा जागोन 5 था होननाय जादों बियो डिग्रिया मा जागोन 5 2 4 5 जाबाय बेना माने 2 ओमफ्राय डिग्रिया मा जाबाय 5 दाना 24 खौ जोङो 24 खौबो बेबायदिनो रानदो 24 खौबो बेबायदिनो रानबा मा मोनगोन जोङो 24 2 जों रानबा 12 2 जों रानबा 6 2 जों रानबाथाय 3 होमबा 2आ मोनथाम जाबाय आरो 3आ मोनसे बेखायनो बेवहाय मा जाबाय 2आ मोनथाम आरो 3आ मोनसे ना बेखायनो जों 2 खौहाय मोनथाम नालाय पावारखौ मा लिरबाय जोङो 3 लिरबाय आरो बेवहाय 3आ मोनसेल' नालाय पावारा मा जागोन 1 बेनिफ्राय जों माखौ लायो जेरैहाय जाय बांसिन बेखौ लागोन जोंना बेवहाय नाय 2 पावार 5आ 2 पावार 3 निख्रुइ देरसिन जायनि डिग्रिया देरसिन बेखौ लागोन होनबा 2आहाय मोनबाया देरसिन मोनबा बांसिन गोनांखौ लागोन जोंना बांसिनखौ बेवहाय डिग्रिया 5आ बांसिन नालाय ना 5आ देरसिन नालाय बेखायनो 2 2 मोनबा लागोन जोङो आरो जिहेतु 3आहाय बेवहाय दङ ना बे मोनसेल'खासो बेखायनो जों 3खौबो लागोन दाना 2 नि मोनबाबा मा जायो जोंना 2 नि मोनबा माने मा जादों बे 32 जों जोङो जेब्ला 3 नि सानजाबगोन अब्ला बेसेबां मोनगोन जोङो 96 मोनगोन जोंना बेसेबां जागोन जोंनाहाय दुवासायाहाय मा जागोन 96 जागोन बेना दुवासाया मा जागोन 96 अपसन नाम्बार बियाहाय जागोन बियो दाना नेक्स्ट मोनसे बर्ग महरनि माइ फोथारनि दब्लायथियाहाय 10 बर्ग मिटार अब्ला बेनि सोरगिदिं सिमाया जे बेवहाय होनाय दङ माया होनाय दं जोंनाहाय जिहेतु बेवहाय होनाय दङ ना मा होनो दब्लायथिया होनाय दं होनबा मोनसे बर्गनि दब्लायथिया बेसेबां होनाय दङ 100 मिटार स्कुवेर होनाय दं माने बर्ग मिटार माने मिटार स्कुवेर ना दानिया जोङो बेवहाय मा खालामगोन जों मा मोनथियो जे बेवहाय मा जागोन जिहेतु होनाय दं बेयो ना जिहेतु बेवहाय थोंजोङै बानायब्ला नैबेवहाय ससे माबा दङ जे बेवहाय जों बानायब्ला मा जागोन ए स्कुवेर समान ए स्कुवेर मानि मा जागोन ए मानि जायखिजाया मोनसे जों हमना लाबाय सापस बर्गनि आखान्थियाहाय ए ना होमबा ए स्कुवेर बाया मा जागोन बे ए स्कुवेर समान 100 ना होमबा एखौ लाखियोबा ओरैजाय स्कुवेरा मा जायो बर्ग रोदा आरो 100 नि बर्ग रोदाया मा जागोन 10 होमबा जों बेसेबांखि बेवहाय मा मोनबाय जोङो बेवहाय जे आखान्थिनि मोनसे आखान्थिनि जखाखौ बेसेबांखौ जोङो 10 मिटार मोनबाय जोंना दाना सोरगिदिं सिमाखौ दिहुननांगौ सोरगिदिं सिमाखौ दिहुननाय फर्मुलाया मा जायो 4a मा जागोन 4 * 10 = बेसेबां जागोन 40 ना 40 बेयाव मा जागोन जोंनाहाय नै बेवहाय बानायनानै होखादों जे मा दं बेवहाय जों बानायबायना ए स्कुवेर बा ए स्कुवेर समान मा जाबाय 100 होमबा ए स्कुवेरखौ लांबा मा जागोन बर्ग रोदा बेवहाय ना आरो 100 नि बर्ग रोदाया मा जायो 10 दाना बेनिखायनो सोरगिदिं सिमा समान 4a मानि जे बे जाहैबाय सोरगिदिं सिमा दिहुननाय फर्मुला बेयो ना बर्गनि होमबा 4 * a नि माना बेसेबां जोंनाहाय 10 होमबा 4 जों 10 नि सायाव जाबाय 40 मिटार जोंना ना होमबा मा जागोन एन्साराहाय बेवहाय अपसन नाम्बार ए 40 मिटाराहाय जागोन बियो नेक्स्ट बां बिदाब px नि समान 3x - 2 नि लाथिख' मानि बेवहाय जों मा खालामनांगौ x नि मानखौहाय दिहुननांगौ जोंना मा मोनगोन बेवहाय जोङो मा हमबाय जेनाखि
मानि दिहुनो दोङो 3x - 2 नि लाथिख'खौ दिहुननांगौ होमबा 3x - 2 नि समाव मा हमगोन जोङो लाथिख' हमबाय जोङो ना आरो बेवहाय -2 खौ जोङो आगदाथिं हरोब्ला माइनासा मा जागोन +2 ना +2 जिहेतु +2 जाहैबाय अब्ला मा जागोन बेवहाय जोङो 3x आ बेखिनि थाबाय ना 3x आ बेखिनि थाबाय दाना x खौ लाखिबा मा जागोन 3 आहाय 2 खौ रानहैगोन मा जागोन 2/3 2/3 अपसन नम्बर C आहाय जाहैगोन बेना 2/3 आहाय दाना नेक्स्ट जरा रोदा अनजिमाया मा माबेयो अनजिमाया जराबो आरो रोदा अनजिमाबो ना बिसनाखौ दुइसिन जरा रोदा अनजिमाया मा होनना सोंनांगौ होमबा जों बयबो मिथियो जे जरा 2 मा जायो जराबो रोदा अनजिमाबो ना होमबा बे फैनो हानाय एकदम बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जे जरा रोदा अनजिमाया मा ना बा माबे अनजिमाया जरा रोदा अनजिमा बेबायदि सोंनो हागौ बा दुइसिन जरा रोदा अनजिमाया मा होननानैबो सोंनो हागौ ना बा मा जागोन बेवहाय जोंनाहाय 2 जागोन आरो दानिया बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ना बेखौहाय बुंफोरलुखौ मुखास्थ' नोंसोर गोसोआव लाबानो जाबाय जे मा रानजोबथा अनजिमा माखौ बुङो एकदम फैनो हानाय ना रानजोबथा अनजिमाया माखौ बुङो 1 नाम्बारनि सोंनायावहाय ना होमबा 1 नाम्बारनियावहाय रानजोबथा अनजिमा माखौ होमबा बेवहाय मोजाङै लिरना होदों नैयाव जे बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जे लिरना लाबानो जाबाय नोंसोरना जे मोनसे अनजिमा r बे r खौ मोनसे रानजोबथा अनजिमा बुंनाय जायो जे माब्ला बुंनाय जायो जुदि बेखौ p/q नि महरावहाय लिरनो हानाय जायो बा लिरनो हानाय जायो ना जेराव p आरो q आहाय रग' अनजिमा आरो q आहाय लाथिख' नङा जे मा जानो हाया जे गोजौआवहाय जायखिजाया अनजिमा जानो हागोन ना नाथाय गाहायावहाय मा जानो हाया होनदों लाथिख' जानो हाया होननानै बुंदों मिथिबाय गोजौनियाहाय मा जानो हागौ p आहाय लाथिख'बो जानो हागौ 1 2 3 बिदि जानो हागौ नाथाय q आहाय मा जानो हाया गाहायनियाहाय लाथिख' जानो हाया बियो ना 1 2 3 बिदि जानो हागोन नाथाय लाथिख' जानो हाया अब्ला बेबायदि अनजिमाखौ मा होनना बुंगोन जोङो रानजोबथा अनजिमा होनना बुंगोन जुदि रानजोबथायै जानांगौबा रानजोबथायै माखौ बुंगोन जे मोनसे अनजिमा s खौ मोनसे रानजोबथायै अनजिमा बुंनाय जायो जुदि p/q महराव लिरनो हानाय जायाब्ला जेराव p आरो q आ मा होनो रग' अनजिमा आरो q आहाय लाथिख'नि समान नङा जे सेम एखे बेना बेजों एखे नाथाय बेवहाय p/q नि महराव लिरनो हायो होननानै बुंदों रानजोबथाबा मा जागोन p/q नि महराव लिरनो हायो आरो रानजोबथायोबा मा जागोन होनना बुङो रानजोबथायोबाथाय लिरनो हाया बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ना दानिया हा खोन्दो माखौ बुङो हा खोन्दो चेप्टार 3 नि बियो ना हा खोन्दो माखौ बुङो जे मोनसे बिन्दोनि y गुदि हांखोनिफ्राय जानथायखौ बिनि x थावनि बिसान एबा हा खोन्दो बुंनाय जायो जे मा होनदों मोनसे y गुदि हांखोनिफ्राय जानथायखौ मा होनना बुंनाय जायो होनदों x थावनि बिसान एबा हा खोन्दो बुङो जे x थावनि बिसानखौनो मा होनना बुङो हा खोन्दो होननानैबो बुंनाय जायो ना जे माखौ होनना बुङो मोनसे बिन्दो y गुदिनिफ्राय जानथायखौ y गुदिनिफ्राय जेनाखि जानथाय ना बेखौहाय मा होननानै बुङो होनना बुङो जे x थावनि बिसान नङाब्ला मा होनना बुंगोन हा खोन्दो जे बेवहाय कुइसनखौ हा खोन्दो होननानै सोंनो हागौ बियो ना बेखायनो गोसोआव लाबानो जाबाय हा खोन्दो एबा बे हा खोन्दोखौनो मा होनना मिथिबावो जोङो x थावनि बिसान होननानै मिथिबावो जोंना दाना जानस'आ माखौ बुङो जानस'आहाय एबारना जाहैबाय जानस'आ जाबाय x गुदि हांखोनिफ्राय दहायना y गुदि हांखोनिफ्रायमोन ना बे x गुदि हांखोनिफ्राय जानथायखौ बेनि y थावनि बिसान एबा मा होनना बुंगोन जानस' होननानै बुंनाय जायो ना गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय दङ बिदाबसे राशि माखौ बुङो ना चेप्टार 2 नि बेयावहाय बिदाबसे राशिया माखौ बुङो जे मोनसे बिदाब थानाय बा बिदाबखौ मोनसे मा होनो बिदाबसे राशि बुंनाय जायो बिदाब होनना बुंबा मिथियो ना जेरैहाय x 3x बेफोरबायदिल' आरो ना 4x बेफोरबायदिखौ मा होनना बुंगोन जोङो बिदाबसे x स्कुयार ना 3x स्कुयार बेबायदि मोनसेल' थायोब्ला बेखौहाय मा होनना बुंगोन जोङो बिदाबसे राशि होननानै बुंगोन जोङो ना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दानिया बेवहाय दङ नै बिदाब राशि माखौ बुङो नै बिदाबा जाहैबाय मोननै बिदाब थानाय जेरैहाय 2x + 1 2x स्कुयार + x बेबायदि मोननै ना नाय बेवहाय 2x आ मोनसे आरो बेवहाय 1 आ मोनसे 2x स्कुयार आ मोनसे आरो x आहाय मोनसे ना जेब्ला बेबायदि मोननै थायो अब्ला मा होनना बुंगोन बेखौहाय जोङो मोननै बिदाब थायोब्ला बिदिखौहाय जोङो बिदाबनै राशि होननानै बुंनो हायो जोंना जे बिदाबखौ माया बोखावो जोंना दानख' आरो दाजाब बिसोर मोननैसिनाहाय बोखावो जेरैहाय जोंनियावहाय 4x - 5 बो लानो हायो होमब्ला बे 4x आ मोनसे बिदाब आरो 5 आहाय मोनसे बिदाब होमबा बेवहाय मा जाना दङ मोननै बिदाब अब्ला बेबायदिखौ मा होनना बुङो नोङो नै बिदाब राशि होननानै बुङो माने मोननै बिदाब थानायखौ ना बे बिदाब मोनसे बे बिदाब मोनसे बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दानिया 3 बिदाबा जाहैबाय मोनथाम बेबायदिनो ना जे मोनथाम बिदाब थानाय मा होनदों बेवहाय मोनथाम बिदाब थानाय ना मोनथाम बिदाब थानाय जे मा होनदों मोनथाम बिदाब थानाय बा बिदाबखौ मोनसे थाम बिदाब राशि बुंनाय जायो जेरैहाय हमना लाबाय 2x स्कुयार + 5x - 3 बेयाव मोनबेसे बिदाब दं बे मोनसे आरो बे मोनसे
गासै मोनबेसे बिदाब दं बेवहाय मोनथाम बिदाब दं ना बेबायदिखौ मा होनना बुङो होननानै बुंदों जे थाम बिदाब रासि होननानै बुंनाय जायो। दाना जौगानाय बां बिदाब माखौ बुङो ना जौगानाय बां बिदाब जौगानाय बां बिदाबा जाहैबाय नै ओरै जे डिग्री 2 थानाय मोनसे बां बिदाब मोनसे बां बिदाबखौ जे 2 डिग्री थानाय मोनसे बां बिदाबखौ मा होननानै बुङो जे जौगानाय बां बिदाब होननानै बुङो 2 डिग्री थानाय जे बिनि डिग्रीया मा जानांगोन 2 जानांगोन बेयाव खालामबाय 2x² + 4x + 5 बेवहाय जाय देरसिन डिग्री बे मा जानांगोन 2 जानांगोन 2नि देरसिन जानो मोननाय नङा आरो 2निख्रुइ फिसासिन थानायल'बो जानो मोननाय नङा ना बेवहाय मा जानांगोन जे मोनसे बां बिदाब रासियाव जे 2 डिग्री थाथारनांगोन देरसिन डिग्रीया मा जाथारनांगोन 2 जाथारनांगोन ना देरसिन डिग्रीया 2 जाथारनांगोन अब्ला बेबायदिखौ मा होनना बुंगोन जोङोहाय जौगानाय बां बिदाब होननानै बुंगोन डिग्रीया मा जानांगोन देरसिन डिग्रीयाहाय 2 जेरैहाय x² - 5x बेफोरबायदि ना अब्ला बेखौ मा होनना बुंगोन जोङो जे डिग्रीया मा जाना दं बेवहाय देरसिन डिग्रीयाहाय 2 जाना दं अब्ला बेखौहाय मा होनना बुंगोन जोङो जौगानाय बां बिदाब होननानै बुंगोन नोंसोरना होमबा गोसोआव लाबानो जाबाय बबे मोनसेया जौगानाय बां बिदाब बेबायदिबो सोंनो हागौ नोंसिनावहाय ना जे गाहायाव होनाय बबे मोनसेया जौगानाय बां बिदाब बेबायदि होननानैबो सोंनो हागौ होमबा नोंसोर गोसोआव लाबानो जाबाय जे जेरावहाय देरसिन डिग्रीया 2 जानांगोन ना जुदि x + 5 बेबायदिल' थायोबा बे मा जागोन हांखोआरि जागोन आरो जुदि x³ + 3x बेफोरबायदि देरसिन डिग्रीया जुदि देरसिन डिग्रीया मा होनो जेब्ला 3 जागोन ना 3 अब्ला बेखौ मा होनना बुंगोन जोङो खनक होननानै बुंगोन जोङो ना नेक्स्ट नायदिनि दाना हांखोआरि बां बिदाब माखौ बुङो दानिसो बुंखांबाय जोंना माबायदिखौ बुङो जे 1 डिग्री थानाय बां बिदाबखौ मा होनना बुङो जोङो हांखोआरि होननानै बुङो जोंना 1 डिग्री दानि बुंखांबाय जे x जेरावहाय डिग्री थायाना डिग्रीयासो जानांगोन 1 खौ जों लिरा ना x + 5 x - 2 3x - 1 बेफोरबायदिया जाहैबाय मा मोनसे हांखोआरि मानो होनबा बेवहाय नाय देरसिन डिग्रीया मा जाना दङ 1 जाना दं बेवहाय ना 1नि देरसिन जानो मोननाय नङा डिग्रीयाहाय ना आरो खमसिनबो जानो मोननाय नङा बेवहाय बेबायदिखौ मा होनना बुंगोन जोङो हांखोआरि बां बिदाब होननानै बुंगोन दाना खनक बां बिदाब माखौ बुङो जे खनकनिया मा जानांगोन देरसिन डिग्रीया मा जाथारनांगोन 3 जाथारनांगोन ना होमबा मा जोंनावहाय जे जेब्ला जोङो मोनसे बिदिन्थि लागोन जोङो ना जे 3x³ + 4x - 6 बेवहाय देरसिन डिग्रीया मा जागोन 3 जागोन बेना देरसिन डिग्रीयाहाय 3 ओमफ्राय x³ - 4x² + 5 बेफोरबायदि ना बेवहाय 2 आरो 3 नाथाय जों माखौ नायनांगौ नोङो देरसिनखौ नायनांगौ जोंना ना 3 थानाय जानांगोन ना 3 थाथारनाय जानांगोन बेवहाय मानि देरसिन डिग्रीया मा जाथारनांगोन 3 जाथारनांगोन अब्ला बेखौ मा होनना बुंगोन जोङो खनक बां बिदाब होननानै बुंगोन जोङो ना दाना नेक्स्ट बेखौ मा खालामनो थिनदोङो बेवहाय 2√2 + 5√3 आरो √2 - 3√3 खौ दाजाबनांगौ जे जोङो मा खालामनांगौ दाजाबनांगौ बा जों माबोरै खालामगोन बेवहाय जिहेथु जों दाजाबनांगौ ना बेखौहाय जोङो नायदो जे मा दङ 2√2 + 5√3 प्लास मा खालामनांगौ जों बेखौहाय प्लास खालामनो थिनदों बेयो ना बेवहाय जोंखौहाय मा खालामनो थिनदों दाजाबनो थिनदों अब्ला जोङो दाजाबदो बेखौहाय ना दाजाब √2 - 3√3 आनो थागोन बेयो ना जिहेथु दाजाबनो थिनदों दाना नाय यावहाय √2 दङ यावबो √2 दं होमबा √2 गोनां जो √2 गोनां दाजाबदो जोङो मा जागोन बियो 3√2 जागोन जे माबोरै 3√2 जादों बेवहाय नाय यावहाय 2 दङ बायजोआव यावहाय 1 दं माने यावहाय 2 आहाय मा दङ मोननै दं बेवहाय ना आरो बेवहाय √2 मा दङ माने यावहाय √2 मोननै आरो यावहाय √2 मोनसे होनाय जादों जेरैहाय जोङो माने जेब्ला जोङो लागोन जों ना ओरै नाय जे x + 2x बेबायदि दाजाबा मा जायो बिनि थाफादेरा मा जानो 1 दं बेयाव ना ओमफ्राय x आरो 2x दाजाबो जायो 3x थिग बेबायदिनो बेबो √2 आरो बेबो √2 होमबा बिनि बायजोआव बेवहाय मा होनो मोनसे √2 दङ यावहाय मोननै √2 दं बेवहायबो नाय x आ मोनसे यावहाय मा जादों x आ मोननैजों मोनसे दाजाबा मा जाबाय 3 जाबाय बेना थिग बेबो बेबायदिनो जिहेथु √2 दं बेवहाय ना √2 मोनसे आरो बेवहाय 2√2 अब्ला मा जाबाय बियो 3√2 जागोन बेना दाना नाय मोनसेयाहाय मा जाना दं बेवहाय इयो प्लास आरो इयो माइनास जाना दं ना जिहेतु इयो प्लास इयो माइनास होमबा जोङो 5 निफ्राय जोङो याव मा दङ √3 दं ना ओमफ्राय एखेजों मा खालामनो हागोन जों दानख'नो एबा दाजाबनो हागोन ना मोनसे दाजाब मोनसे दानख' नालाय जों दानख'नांगोन होमबा देरसिना प्लास नालाय प्लास जाखागोन बेवहाय 5 निफ्राय नैबे बायजोनिजों दाजाबदो 5 दानख'दो 5 जों 3 दानख'बा बेसेबां जागोन बेयो 2 मा जागोन √3 मा जागोन बेयो 3√2 + 2√3 जागोन बिनि फिननायाहाय ना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जे जोङो माबोरै दाजाबो ना दानियाहाय नेक्स्टआवहाय नायदो सानजाबनांगौ बियो 6 मा खालामनांगौ जोङो बेवहाय 6
6√5 जों माखौ सानजाबनांगौ जोङो 6√5 जों 2√5 खौ जों सानजाबगोन बेयावहाय मा जागोन सानजाबनायावहाय रुटनि सिंनिजों रुटनि सिंनि सानजाबगोन आरो रुटनि बायजोंजों रुटनि बायजों सानजाबगोन होमबा 2 जों 6 नि सानजाबगोन 6 जों 2 नि सानजाबबा 12 दाजाब √5 जों √5 जेब्ला जों सानजाब मा जागोन बियो 5 जागोन ना एखेजों एखे सानजाबबा रुटनि सिङाव एखेजों एखे सानजाबबा मा जागोन बे अनजिमायानो मोनसे जागोन मानो होनबा नाय जे 5 जों 5 सानजाबबा 5 × 5 जागोन ना मोननै जायोबा मा जायो दोङो बायजोआवहाय मोनसे जाफैयो बियो ना एबा 5 सानजाबा बेसेबां जायो 25 25 गरदाया मा जागोन 5 जागोन ना बेखायनो बेवहाय √5 जों √5 मा जाहैबाय 5 होमबा सानजाबा बेसेबां जागोन बियो 60 होमबा बेसेबां जागोन 6√5 आरो 2√5 खौ जों सानजाबबा बेसेबां मोनगोन जोङो 60 मोनगोन जों ना मानो होनबा 6 जों 2 जों सानजाबा जाबाय 12 5 जों √5 मा जागोन बियो 5 माबा सानजाब 20 से थाबाय 5 जों 1 जों 5 1 जों 6 ना बेसेबां जाखो 60 जाबाय बियो ना दानिया नेक्स्टआव नायदो नेक्स्टआव दङ 8 खौबो मा खालामनांगौ राननांगौ जोङो दानिया जों मा खालामनांगौ राननो नांगौ माखौ 8√15 खौ माजों रानगोन जोङो √15 खौहाय ना एसे दिगदार जायो लिरनायावहाय ना लिरनायाव एसे खस्थ' मोनो मालाबा टाच जानो नागिरा जायासैनो बे टाचानो मा जागोन बेवहाय √5 जोंहाय मा खालामनांगौ 2√3 जोंहाय राननांगौ जोङो 15 खौ मा मोननो हायो जोङो 3 सानजाब बा मोननो हायो जों ना मा खालामनो जोङो 3 सानजाब बा खालामनो हायो होमबा बेखौ मा खालामनो हागोन जोङो जिहेथु जोङो मा खालामनो हायो नोङो 3 सानजाब बा ना बेयाव मा जागोन जिहेथु राननांगौ एबा जों ओरैबायदिबो खालामनो हायो जों गाहायनिखौ मा खालामनो हायो रानजोबथाबो खालामनो हायो जों ना गाहायनिखौ जों रानजोबथा खालामनो हायो बा जोङो नैबो बानायनो हायो जोङो जिहेथु बेयावहाय मा खालामनो हायो जोङो 8 बेखौ मा खालामनो हायो जोङो 3 × 5 खालामनो हायो जों ना 15 खौ जोङो 3 × 5 मोननो हायो जों ना 5 बिदि खालामनो हाबाय अब्ला मा जागोन जेब्ला जोङो बेखौ बानायो ना अब्ला मा मोनगोन जोङो मावफुङोब्लाथाय दानिया जोङो बेखौ गाहायनिखौ जों ओरैबो दाननो हायो 2 जोंखौ दानखानाबो लानो हायो सरि 2 जों 2 जों बेखौ रानबा मा मोनगोन जोङो 4 मोनगोन जों ना होमबा बेवहाय थोंजोङै मा लिरखादो 4 लिरखादो बेवहाय 4 होमबा बेवहाय मा थाबाय √3 होमबा जोङो 4 बेखौ मा खालामनो हायो जों माबोरै मोननो हायो जोङो √3 आरो √5 लिरनो हायो जों बेखौहाय √3 × मा खालामनो हायो जोङो √5 खालामनो हायो जों ना बेयाव मा थागोन होमबा √3 होमबा मा जागोन √3 जों √3 केन्सेल खालामनो हागोन अब्ला मा थागोन 4√5 थागोन एन्सारा मा जागोन 4√5 बिनि आखाय ना 4√5 दानिया बेखौ मा खालामनांगौ p/q नि महराव लांनांगौ जों ना p/q नि महराव बे एकदम बेबायदि मोनसे फैखाथारगोन दे p/q नि महरावहाय लांनाय ना मा जागोन जोङो होमबा 0.999 माने 0.9 माने 9 आहाय जाफिनगासिनो ना मा 9 जाफिनदोङो होमबा जों मा खालामनो हायो बेवहाय जोङो नाय बेबायदि खालामालासिनो जे जोङो हमबाय ना हमना लाबाय x खौ जोङो 0.999 बिदि हमना लाबाय जोंना बेखौ से नाम्बार समानथाय लाबाय जे मोनबेसे अनजिमाया जावलायफिनो बेवहाय गुवाल'सो जावलायफिनो ना जे मोनसेयाल' जावलायफिनो नालाय बेखायनो बेखौ मा खालामगोन जोङो 1 जोंहाय जों मा सानजाबगोन जे 1 जों जोङो 10 सानजाबगोन 1 जों 10 सानजाबनाय लोगो लोगो मा जागोन जोंनियाहाय जे 1 आहाय नैबे समानथाया 1 आ नैबे ना बेजों जोङो मा खालामगोन जोङो आगसिनिजोंबो आगदानिजोंबो जोङो 10 सानजाबगोन होमबा 10 जों x जों बेसेबां जायो जोंनाहाय 10x जाबाय ना समान दाना जेब्ला जोङो 0.99 जोंहाय 10 सानजाबब्ला मा जायो पइन्टआ आगदाथिं बारलांगोन बियो लाथिख'आ मोनबेसे बेवहाय 10 आवहाय लाथिख' मोनबेसे दं मोनसे दङ जुदि 100 जों सानजाबबा लाथिख'आ मोननै जागौमोन होमबा मोननै अनजिमा बारलांगौमोन दाना मा जागोन बेवहाय जिहेतु 100 आव लाथिख'आ मोनसेल' दं बेखायनो मा जागोन नैबे दशमिकआहाय मोनसे अनजिमाल' बारलांगोन होमबा मा जागोन बियो 9.99 जागोन बे ना 9.99 बेबायदि थांगोन बेयावहाय बेखौहाय 2 खालामबाय दाना जों मा खालामगोन 2 - 1 2 - 1 माने 100 निफ्राय जों मा खालामनांगोन 10 निफ्राय जोङो 10x निफ्राय 1x माइनास खालामबा बेसेबां जागोन जोंना 9x समान 999 निफ्राय 991 खौ 0 आनो जाखाबाय मा थाबाय होमबा 9 निफ्राय 0 थांबा 9 हा 9 निफ्राय 0 थांबा 9 दाना बेखौ ससेखौ ओरै लिरनोसै जेब्ला जोङो x खौ लाखियो अब्ला मा खालामहैनो हायो जोङो 9 आ 9 खौ रानगोन ना अब्ला मा जागोन x = 1 होमबा जोंनि मा जाबाय जेनाखि p/q नि महराव लांनांगौ बे मा जागोन 1 जागोन बे ना माने गाहायावबो 1 1 1 1 जागोन होमबा p आबो 1 q आबो 1 जाबाय बे ना होमबा बेखिनियानो नेक्स्टआवहाय आरो लाबावगोन बिनिनो पार्टखौहाय जोङो
जे बेवहायथ' बांसिन जोङो खालि 1 मार्क्स 1 मार्क्सनिल' बांसिन सावरायबाय जोङो एबारावहाय नेक्स्टआवहाय 2 मार्क्स 3 मार्क्सनि माबायदि कुइसनफ्रा फैथावगोन बेखौहाय जों सावरायगोन आरो 1निखौनो माखासे सावरायबावगोन जे बेवहाय मा खालामनो खालि 18थाल'सो सावरायजादों ना गोबांथार दंबावो माखासे चेप्टारफोरनिया होजायाखै बेखायनो नेक्स्ट भिडिअआवहाय होगोन नोंथांमोनाहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे उननि भिडिअखौहाय नुनो मोनो ना